लागावना हो नाले मागोनि मोसाखावना हो नै आं खाथियाव फैबावबायसो आंबो मोसानो बैसोरजों खामानि गैया जानाया बिराद फाल्थु गोजा बिसोरो खामानि जाया ओंखायनो नोंसोरजों सन्देर फैबाय आङो फान्थावस्रियाबो माथो दख'ना गाननायखाय जोबोद हायलोलो नुथारदों फान्थावस्रिखौलाय हाबाब आदा इन्टारटेनमेन्ट दानो फेबायानो माथो नोंलाय जोंखौ फेयाखैनो नोंखौ एकदम थाब फेग्रोबाय बे गंनै जुमायखौल' लाबोबाय नोङो जोंनो बेदरफोरखौलाय लाबोआखै माथो नोंलाय होद फान्थावस्रि हिनजाव मानसिफ्रा बारा लोंजाया बे गंनैयानो जायो बे गंनैखौनो साथामजों लोंनानै दिनै होखावनांगौ मोसानाया ना मा होनो नालेब औहाय आदा इन्टारटेनमेन्ट बेनो जायो बेखौनोबा लोंनो हाख'नाय नङा आदा इन्टारटेनमेन्ट आङो दा बांद्राय फेबा आंखौ बामनानै लांदे न'सिम होद नालेब जाम्बि बे मागो बोथोराव बेबायदि बामजालायनाय लाङो नामा बामजालायनाय लांनांगौबा माबा माबिसो जागोन खोथाया ओंखायनो बारा दालों एसेल' लों ओरैनोबा दानि सेंग्राफ्रा बिराद देन्जार नालेब आगैयालाय सेक्सि मेथाइखौ मोसानो रोंगोना रोङाब्रा सेक्सि मेथाइखौसो मोजां नुयोलै नालेब आगै मोसादो मालाय दाख्लिबा नोंनि हौवाजों एसार गयारिजों फान्थावस्रिजों मोसाखोमादों नों मिथियाखै होनबा नालेब आगै हाबाब बिदिसो होनबा बे फान्थावस्रिया मा मेथाइखौ मोसानायलै फान्थावस्रि देलाय आंबो नायनि दे बिदिबालाय नालेब आंनि मोसानायखौ नोंसोरनो देखायमारनोसै होनबा नायदो बिदिबा हाबाब इन्टारटेनमेन्ट नोंनि बुंनाया नोंमारथारगौ साला बे फान्थावस्रिया मागो बोथोराव माबा माबि जालायाखैथ' लोंनानै मोसानाया आंथ' डाइरेक्ट सन्देहआवसो दंखामारो